खुलुमखा चिन बुबाग्राना पुलिस सकनो जों दिनै चिनि साउथ बुकुलनगर बिसि 29 किशनपुर विधानसभा बाय खबजाक ताई एडिसिबो हंगा चिनि 11 महारानीपुर तेलामरा कन्स्टिट्युएन्सि बाय खबजाक चिनि अजागावा चिनि बिसिनि चेयरमैन चिनि दाहरि तंगो चिनि सोशल वर्कर बेले एक्टिव चिनि दासुनिल तंगो चिनि माय पदमाला तंगो टिडब्ल्यूएम नि भाइस प्रेसिडेंट चिनि दिपंकर तंगो आमखाय चिनि मलिन तंगो गोबांमा चिनि जत लिडार चिनि बिसिनि जत लिडार दैनो जों चिनि साउथ बुकुलनगर बिसिनि पार्टी बेसा आसुलाखा चिन तिनिन आसुमन एजेन्डा बनो चिनि फाइनाय 7 तारिखो जे आगरतलाव चिनि कायसा जनसभा कतर तमनि अ जनसभा थानायनि बागै जों तिनि जतन नक कसारका बम हायखाय थानाय ताइ टाइम टेबल बो जों साखलायखा आमो सिमिया चिनि जे तिनि प्रोग्राम जों हाथाय दफाना हामदनाय जों बुबाग्राना हामदनाय आमन बागै चिनि साउथ बुकुलनगर बिसिनि इंगै जों चिनि बुथ कमिटी 3टा तंगो बुथ कमिटी न जों ठीक ठाक खायनि बागै चिनि बुथ कमिटी न काराखाय स्ट्रं खायनि बागै जों कक साजाका सुदाबो सिमिया चिनि टिडब्ल्यूएफ वाइटीएफ टिप्रमथा जे प्राइमारी खानानि बागै जों तिनि बाव कगनारा जाखा ताइ चिनि फाइनाय बाजार सभा जे चिनि साउथ बुकुलनगर रंथुन मानिक बाजार रंथुन फर ऑल चिनि 11 महारानीपुर जे कन्स्टिट्युएन्सि वो हायगिनो जों बिसिवा थांगैनाय चिनि बुथ कमिटी ताइ प्राइमारी कमिटी चिनि बिसि रंनो चिनि लिडार जत लिडार न तैनो जों कगलाम सावै तरक खाय जे खाना हांगा तिनि 1 तारिख खाना हांगा 2 तारिख जों खाना बाहाय हाय मानिक बाजाराव थांगुनाय हायकन मानिक देब्रमा बिसिवा थानाय हायकन चिनि समस्त चिनि वर्कार हाथाय दफाना हामदनाय चिन बुबाग्रा बाय जतन तुइदुल जाक सारामजाक चिनि तिफ्रासानो खरां कायसा फान कायसा यूनिटी खान्यानि बागै जों ताबुक जेसकापनो मुभमेन्ट खाय थानाय चिनि फाइनाय आगरतलाव जे 7 तारिखो कायसा जनसभा कतरनाय आमन सिमिनो चिनि सारा त्रिपुरा राज्यव सिमिया सारा भारतवर्षव दिल्ली फन्त कापनाय जेरखाय चिन बुबाग्रानि बिसिंतै जों फुनुगैनाय हामबाय बुबाग्रा आयलक्तन जतन त्रिपुरा द फायलक्तन हामबाय।